बर' फरायसा आफादनि जा थान्दै मेल थान्दै जख'न्थाइ बे थान्दै जख'न्थाइनि हाबाफारिया प्राय 99% जाजोब्बाय आरो दा मोनाबिलिसिम बे खामानिया जाफुंजोबगोन। दा जोंना माखासे आनसलिक आरो माखासे जिल्ला दा नै सफैबायानो जोंना थान्दै बिथांमोना दा बिथांमोनखौ जों दोननायनि माबाखौ बेबस्थाखौ खालामदों। बेनिफ्राय दा जिखिनि एसे एनै मावनो गोनां दं जा बियो माने साफा खालामनाय बा जिखिनि माने लाइट बेबस्था लाइटनि खामानि बेखौ जों मावगासिनो दङ। जोंनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनिफ्राय जोंनो खोन्थानाय मथे बे थान्दैयै आरो जा माने अबजारभार लोगो माने जयैनो माने 5,000निबो बांसिन जागोन होननानै बिथांमोना खोन्थाहरदों। थान्दै हिसाबै 3,000 जोङो जिहेतु जोंखौ बानजाय आफाद हिसाबै दाना होदों बिथांमोनखौ मोजाङै खुंफुंनो हरनो थाखाय जोङो बयबो जा जोंनि साब कमिटिफोर बे साब कमिटिफोरा गासिबो साखाफारा जाना दंखायो बिथांमोनखौ माने सिबिनो थाखाय। आं नोंथांनि बे खौरांनि मिजिंनि गेजेरजों आं जोंनि गासिबो जा जोंनि दालाइ आफाद बे दालाइ आफादनि जोंनि गाहाय नेहाथारि आफादगिरि आरो मावसोम बिथांमोनखौ आं बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायनो नागिरो जे बयबो खुनु जेन एसेबो खामानि आद्रा थालाङा बेखौ जों मावफुंनो थाखाय जों बानजाय आफाद जानानै बिथांमोनखौ खावलायनाय जायो। बे समाव आं जोंनि मावथिफारिया लोगो बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायगोन जे बे जा जिथुनाखि जानो गोनां आरो सानथाम हाबाफारियाव जे गासिबो जों कपारेसन होलायलायनानै जोंनि मेन बानजाय आफादजों सावरायलायनानै जों गासिबो खामानिखौ मावनो जों नाजाबाय थागोन। दा जोङो धरक बिथांमोना जेन लामाखौ आन्दाया बिनि थाखाय जों गलाघाटआव गेट होदों। ओमफ्राय जिहेतु माबायाव जोंना जिथुनाखि प्रग्राम बे प्रग्रामाव जोंहा मेप होखानाय दंखायो। बे मेप होखानाय बायदियैनो बिथांमोना हयथ' सफैनायाव जेबो उसुबिदा जानाय नङा होननानै आं सानो।